देवस्रि साइखारलिं गुम्बा मन्दिरनि जिरायसालि न' आरो सोरगिदिं बेराखौ बेखेवदों। मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांनि बिटिआर सोरखारनि आलारि सोरां बिथांखिनि नोगोद 2 लाख रांनि चेक मोननायनि गेजेरजों 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय देवस्रि साइखारलिं गुम्बा मन्दिर लुफुंनाय न'खौ बेखेवनानै होयो। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां मुस्रि बिरदाव मुसाहारि बिथाङा बे जिरायसालि न' लुनायनि 2 लाख रांनि चेकखौ गावनि खथानिफ्राय होदोंमोन। बिटिआरनि एमसिएलए मानगोनां मुस्रि माधव चन्द्र सेत्री बिथाङा लोगोसे गरखा जौगाखां खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रेम तामां बिथांनि मावथांखिनि गेजेरजों 5 लाख रांजों सोरगिदिं बेराखौ लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होफैदोंमोन। बे सोरगिदिं बेराखौ लुफुंनायनि उनाव दिनै बेखेवनानै होफैदोंमोन। गरखा जौगाखां खुंथायनि मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि बल बाहादुर ठाकुरी बिथाङा बे न' आरो सोरगिदिं बेरा बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। फारियै मुस्रि उत्तम प्रधान आफादगिरि बिटिआर गरखा समाज मुस्रि अशक शर्मा फोसावदिं नेहाथारि बिटिआर गरखा समाज मुस्रि लहित सेत्री मावफुं सोद्रोमा आगसु मुस्रि महन्त नार्जारी आफादगिरि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखं मुस्रि हेमन्त कुमार शर्मा लेङाइ गोरायुं रुनिखाता फरायसालिमा रुनिखाता मुस्रि बिमल नेपाल आफादगिरि चिरां जिल्ला बिटिआर गरखा समाज मुस्रि पूर्ब मुगतान लामा आफादगिरि देवस्रि साइखारलिं गुम्बा मन्दिर कमिटि आरो गोबां ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा मैखोमै बाहागो लादोंमोन। खुलुमनाय जासिबाय दिनैहाय मोजां खौरां होननानै जों बुंनांगोन। दिनैनि दिना खोब मोजां दिन। जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव जोंहा नैबे गुम्बा मन्दिर थामहिनबा जोंहा नैबे बुद्ध टेम्पलआव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि सासे एमसिएलए आरो जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि पलिटिकेल सेक्रेटारि आरो जोंनि इउपिपिएल जिल्लानि गाहाय नेहाथारि माधव चन्द्र सेत्री बिथांनि अननायजों नैबे जोंहा बुद्ध टेम्पलआव 2 लाखनि मोनसे जोंहा चेक बिथाङा बे मन्दिरनि थाखाय हरनाय जादोंमोन आरो बे चेकनि गेजेरजों दिनैहाय जोंहा मोनसे न' लुफुंनाय जिरायसालि लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव दिनैहाय बेखौ बेखेवनाय हाबाफारि लादों। आं बाहाय बेखौनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आं दिनैहाय साबायखर जासिगोन जे जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा बेखिनि बिथांखि लानानै बेखिनिसिम सौफैहोनो हानाया जोंनि थाखाय खोब मोजां जादों आरो आङो माधव चन्द्र सेत्री सारनिबो आं रोजा रोजा साबायखर जासिबाय। बिथांनि बेबायदि नोजोराव दिनैहाय नैबे जोंहा जिरायसालिनि जे अभाबमोन बेखौ बिथाङा सुफुंनानै होबाय। आं मिजिं खालामगोन जे फैबाय थानाय समाव नैबे जोंनि बुद्ध टेम्पल थामहिनबा जोंहा दुम्बा मन्दिरा निस्सय एसेब्लाबो नैबेनि गेजेरजों एसेब्लाबो हुंखा संनाय जागोन आरो आं आसा खालामो फैबाय थानाय जोंनि ओनसोलाव गोबां जोंहा जाथि जनगोष्ठीनि जा बेबायदि गोबां मन्दिर मस्जिद थानसालि बेबायदि गिर्जा जों लुफुंनायनि माखासे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो जों फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनि गेजेरजों बेखिनि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलाव बेबायदि जाहाथे मन्दिर मस्जिदखौ जोङो मोजां फारसे लांनो हागोन लुफुंनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो।